बावैसो सिगां बिजेपिआ सलायगोन होनना बुंदों बिजेपिआ बिटिसिखौ सलायालै बिटिसिखौ बिपिएफआसो सलायगोन रावबो सलाया कुनु पार्टिया बिटिसि सरकारखौ बिटिसि गभर्नमेन्ट बिटिसिआव रावबो पार्टिया गभर्नमेन्ट सलाया बिपिएफआ सलायगोन बावैसो सिगां डक्टर हिमन्त शर्माया फोरमायदों सार नांगोलजों खामानि जाला ट्रेक्टरजों नांगोलानो खामानिसिन ट्रेक्टर माने ट्रेक्टरखौ मोजां होनना बुंदों बियो खिन्थु दहाय सन्दना बुंनायखौ नुवाखै ट्रेक्टरखौ सालायबासो लासै लासै सालायनांगौ स्पिडआव सालायजाया स्पिडआव बांद्राय स्पिडआव सालायगासिनो दं ओंखायनो सौथुनानै बेलथायसिगोन बियो बिटिसिआव माने गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै आं खामानि मावगासिनो दं ओंखायनो गासिबो जनजाथिया जाथि जनगोष्ठीया जोंनि बिपिएफखौ सापर्ट होनो ओंखारबोबाय आरो जों देरहासार जागोन दिनैनि बे सुबुं गौमानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो लुबैदों जे बेवहाय गोबां जाथि जनगोष्ठी दं बिराद मोजां मोनदों आङो जे बेबादिनो जों जाहाथे सान्थि थाबाय थानो हायो बिराद मोजाङै खौसेथि थाबाय थानो हायो बेखौनो आङो इसोरनाव आर'ज गाबबाय आरो फैगौ निर्बाचनाव गासिबो जाथि जनगोष्ठीया जोंनो भट होना देरहासार खालामगोन होननानै आं मिथिगौ लाइमोन बेखारनि खोथाखौ जोङो सरकार दागोननि बहुद बेखार दङ प्रमद बर'आसो बुंलाबायदों गासिबो साख्रि होगोन होननानै बयनिफ्राय मोननो बेलाय साख्रिखौलाय आं बुंदों एबार बाक्सा जिल्लायाव जेसेबां भेकेन्सि पस्ट दङ बेहाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि लाइमोनफोरखौनो लानानै इयुथफोरखौ लानानै इन्टारभिउ होगोन बास बेवहाय गुबुन डिस्ट्रिक्टनि मानसि फैया बाक्सा जिल्लायाव जेसेबां भेकेन्सि पस्ट दं बाक्सानि मानसियानो फिलआप खालामगोन बिश्वजित दैमारिया बिजेपिआव दाबो थाङाखै थाङोना मायो आं जेबो मिथिया थाङोब्लाथ' थांबाय आंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु रिजिगनेसना वार्किं प्रेसिडेन्टनिफ्रायसो रिजिगनेसन होदों दाबो इमानुवेलाबो बिजेपिआव थाङाखै बा जोंना बिश्वजित दैमारियाबो बिजेपिआव थाङाखै दाबो बिपिएफआवनो दं बिसोरो